एबसुआ बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाय आरो बारग' एनडिएबिफोरनि केस आरो जोबथेसालिनिफ्राय उदां जायैखौ लानानै गासै बर'नि दैदेनगिरिफोरजों जरखायै सावरायदों। बे जरखा सावरायनायनि गेजेरजोंनो दिनैसिम बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाया बेसेबां सिगांखो, दासिम बारग' एनडिएबिनि केसफोरखौ बोखारनाय, बारग' एनडिएबिनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो मा मावखो, बिनि सायाव जरखायै सावरायलायनायखौ मिथिहोदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे सोलिबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाय आरो बारग' एनडिएबिफोरनि केसनि जेंना, जोबथेसालियाव थानायनिफ्राय उदां खालामनाय जेंनाखौ सुस्रांनायाव माबाफोर जेंना नुजाथिना सोमावसारनो गोनां जायोब्ला सोमावसारगोनबो होननानै फोरमायदों दिपेन बर'आ। आरो दिनैनि समाव बड'लेण्डआव सोरबा आयेननि बेरेखा हाथियार लादोंब्ला बे हाथियारा हारिनि एबा समाजनि थाखाय नङा होननानैबो फोरमायबावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। 2 बोसोर जाबाय 2020-27 जानुवारिनि उनाव बिटिआर सुक्तिया दासिम आरो गोबां दफाया 60% दफाया दिनै मावफुंजाबाय, माखासे दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ। दा बे बेलायाव दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जिफोर दफाफ्रा मावफुंजाबाय आरो जिफोर दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ बिनि सायाव दिनै बयबो मतामतखौ होलायगोन। गामि सोसननायनि जि बाथ्रा, सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि पार्सियेल एरिया, बे बाउन्डारि कमिसनाबो मावगासिनो आरो पलिटिकेल लेभेलावबो बे मोनसे इनिसियेटिभा सोलिगासिनो दङ। बिनि अनगायैबो जोंनि बिटिआराव माखासे गामि दाजाबबावनांगौ, बेखौ लानानैबो जों सावरायबाय थादों। जोंनि बारग' एनडिएबिफोर बिथांमोननि केस उइथड्र जानांगौ, बे केस उइथड्र जानांगौनि बेलायाव दिनै जों गुवार आरो गोथौयै सावरायगोन। बेसेबां केसा उइथड्र जाखो, बेसेबां जाबावनांगौ दङ। आरो बिनि अनगायैबो जेलाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि, जर्ज बसुमतारी, रिफिखां बिथांमोना दङ आरो गोबां सेन्ट्रेल जेलनि बादैबो आसामनि गोबां गुबुन गुबुन जेलाव दङ। बिथांमोनखौ 8, 10, 12 बोसोरहालागै जोबनानै दोनदों, खुनु ट्रायल जायाखै, बिथांमोननि सायाव खुनु दाबो माने भार्डिक्ट होआखै। दा बे जोंनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ जोङो बोरैहाय दिहुननो हायो आरो बिथांमोनखौ जोङो बोरैहाय न'आव लाबोफिननो हायो, मेन स्ट्रिमाव लाबोफिननो हायो आरो बिनि थाखाय जुडिशियेल मा प्रसिडिउर दङ, लिगेल मा प्रसिडिउर दङ, बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन। आरो दिनै जोङो गोबां बेबायदि जेलाव थानांनाय न'खरफोरनि बिमा बिफा बा बाय बाहागिफोरखौ जों लिंनानै लाबोदों। जोंहा स्टेन्डिं काउन्सिल गुवाहाटि हाइकर्टनि एडभकेट बिथांमोनाबो दङ, बिटिआर सरकारनिबो दङ आरो गुबुन गुबुन बिफाननि माखासे बिथांमोन दङ। दा बेखायनो जोङो दासिम मा मावखो आरो मा मावबावनांगौ दङ आरो आद्रा थानाय जिखिनि दफा, बे गासैनिबो सायाव दिनै पर्यालोचना जागोन। आरो पर्यालोचनानि उनाव 2026नि सिगां अमित शाह बिथाङा कमिटमेन्ट होनाय बायदियै एकर्डखौ मावफुंजोबनायनि बेलायाव एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनाय, डिसकासन खालामनाय आरो जुदि टाइम बाउन्ड जुदि एकर्डआ मावफुंजायाब्ला बा एकर्डनि हाबाफारि मावफुंनाया जुदि लेहेम जानाय जोङो नुयोब्ला बिनि सायाव बिकल्प सिन्था, बिकल्प पन्था लानानै सोमावसारनांगौ जुदि जायोब्ला जों सोमावसारनोबो राजि। जों गासैबो खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो रेडि। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261339 9101
536360 70020262133 91015363660